खारसन फैदो माने थाबाथाय गोरोखथायो खारसन फैदो खारसन फैदो लाखिथारामोन आं लोगोफोर दा सरकारि ब्लगाव फिन खेबसे नोंसोरखौ बरायनाय जाबाय स' दिनैनि भिडिअआ माबादि जायो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय नायलांबाय थादो बिदिब्ला गुड मर्निं लोगोफोर नै बेरेफुंजानि 5टा बाजियाव ओंखारलायबाय बरमा बाजार थांनो दाखालि लायदोंमोन अमा फिसा मासे आरो दिनै मासे लायबावनोसै बेखार मानसि नालाय अमा दाउ फिसिना जायाबा माथो खालामबावनो हा ओइ बेटारि गारि थांदो सिमलिगुरि गंसे बाव मालायनो थांथारदोंमोनलै थांफानो नांगौमोन नों नायलांबाय था लोगोफोर हा खेलेबाय थादो 4,000 लाबाय अमाखौ जाबायना अयथासार दाम गोसा 100 नांला गैला दे थिखांदो दे नै गायनायबानो जाबाय दे अयथासार दाम गोसा अमायानो लाबाय लाबाय मासे लाबाय 4,000 दाम अमाफोरा लाबाय नै बरमानि अमा बाजारा ओइ लांबाय मालिकआ खाबाय गारियाव लांनोसै दखानफोराव मेथाइ मोनबा लांफानो दे साहा लोंहैनो न'आव अमा बाजारा जिबायदि दाम बेसो 4,000 5,000 वारे दाख्लै बायदि खालामथा मोजाङैनो गायद्राय जादो गायद्राय जायाखै दासो बाजाराव फायहांदो मानसिफोरा आरो साहा अमा लायनायनि काटा बिस्कुट आरो साहा बेदर जानांगोन दा बेदर आरो गारिनि थावा हाव नों बेटारि गारिजों थांबा नों फैसा लाजायामोन गारि थाव मार जोबाखै आं सोफिन नायाब्ला थाव ना दा हरनांगोन 50 थाखा खुस्रा लायनाय हर गैया ओइ मासे नै दासो लाना फैनाय मासे 50 मोनबानो जागोन दे ना 50 मोनबानो जागोन नै आदार होनायदो 25 50 मोनबानो जागोन बे मासेया मा नेवलालासो दाम लादोंमोन दसे नै 4,000नि अमाया दिनै बिदिनो दाउ अमा लायोबा गरसे गरनै हाबो लोगोफोर नोंसोरबो ला दाउ अमा लायोबा गरसे गरनै थाखा हाबबाय थायो आखायाव हाबा होमबा आं लाया देसुं आं लायाबाबो माने हिनजावा लाना फाननायखौनो आङो गरसे गरनै दांनो मोनो नंगौना बेनो नेवला मानै जाना दङ नामानो दोनखाबाय जोंहा मटु जानिया सगमेन मटु गबाय खानाया मोजां जायाखै जोंथाव रादाब लोगोफोर ओंखाम जानानै माने उन्दुबायमोन बेनिफ्राय हिनजावा दासो फोजादों आंखो जोंहा माने दादानि फिसाजो पिउखौ फार्स्ट डिभिजनाव पास जानायनि माने खाना बानायदोंनो दा लेंहरदो आरो थांसै जोङो हौवा हिनजाव जानो दासो फोजादों आंखो आं मिथियाखैमोन दहायनो फन हरना माने खोथा हरदो नायलांबाय थादो लोगोफोर खिथिलांसै आङो खिथिलांबाय थानोसै माने सोर जाय माने माबा मोनदो फार्स्ट थांदो पिउखौ इखौ खिथिनो हायाबाबो खाना जानायफोरखौ खिथिलांसै कारन बिसोरो नुजानो नागिरा भिडिअआव
ओंखाम जाना उन्दुबायमोन थेवबो खिखाना लानो मोननायबा एसे मोजां जागौमोन आरो उदैया माने बेयाव सेम होना लानानैबा नायनोसै थेवबो हानायखिनिखौ नारसोनसै गोदोनाया लासि बेसे जानो हायो सोना लोगो खारबो जानो नांसै सासिजोबलायगोन ओइनो जा पार्टनारा जानो थाखाय बेबो बोरैबा मिनिस्लु थांलै मानो लेजि खालामबाय थायो जानो लिंनायफोराव खुनु दिन गोबाव खालामनाङा नंगौ ना लोगोफोर खदाय जानो लिंनायफोराव लेट खालामथारना खावा लवा आगद मुखद दङ पिছত माने बुजिद' नै बिराद साफा माने रेडि जाखादो जानोबो बियावनि न' नालाय बियावनि बेबो जानो होनबा बिराद मिनिस्लु बोरैबा जाखायो नायलांबाय थादो लोगोफोर होख्लायबायानो बारु जाबाय लोगोफोर सुरु खालामबाय मालायनियाव ओरैनो मोनजादों होननानै जखाय माबा खामानि लाना खाथियाव बिदि जाबाय थागोन नामा हा न'आवथ' मोजां बायना जानो हाखाया ओरै सिबनांगौ जाबाय प्लेटबो जागा गैया जखाय बाल्थिंआबो खाथियावनो नायलाय नै जागोनलै इखि आरो नै बिखुमजोआ नै नैनो सब जखायदों खोमानैनो सैतानि जखायखौ उखिदों खोमालायनो जागोन नोंसोर आंनो लोङा बिहामजो बिखुमजो जखायखौ उखैदों खोमादै मा सैतानि फिसाजोनि मा मोजां मार्कनि पास खालामदों जों माबा थेवबो मानो दोनखोमानांगौ नोंलाय लोंग्राखौ लोंग्रा नोंखौ स्टाइल नाङा दे जा थांनांसिगो ओइ न'आबो बिल्डिं लाय मालाय बेदर फिसाखौ जाखांजोब्बाय दा एन्डिंआव नै बियो फार्स्ट बेदर नालाय जाख'आलाय गोदोखा सेकेन्ड माबाया फिसा जागौमोन लेटार मोनलायनाय नालाय अनलाया गोदोथार खुगा हाबजालाया Ninki bidung gue ya? Mungkin enggak. Ninki aja hau. Lu video aja ya. Isam kan non. Ini. máu móng lịch Ngon không? Apa bawa? Dia mau jawab tak bilang siap. जायदों एसे मानसिजों लोगोफोरना मानिबा आंनि आरो फानबा आंनि जाजोबगोन आरो जाना फैलायबाय मालायनियाव जाना फैलायबाय लोगोफोर मालायनि माने न'निनो खाना जाबाय आरो मोनसे फुर्तियाव फार्स्ट डिभिजन जानायनि फुर्तियाव फुर्तियालाय जोंनिया मोनजाबानो फुर्ति नङा होमबा मोनजाबा फुर्ति जाया होमबा जायो न'नि मानसि फुर्तिनि दिन नों रोंगोलै मानसिया साफा जादों संबाय सिगांसै बे साफा नुदों नायनि मोखांखौ उरखायाखै बे साफा जादों सिगांसै बबेबा एंगेलजों नायबा मोजां नुयो बबेजा एंगेलजों नायबा माबा नुयो आरो खिन्थु मानसियानो उफाय गैया लोगोफोर गाहाय आंबो गाहाय थेवबो गाहायसो मोनबाय आं हिनजावखौनो माने माबायाखैमोन आरो गोसोथोनाया थोदोंमोन खिन्थु नाङामोन आंनो खारफ्लांफैदो खारफ्लांफैदो लाखिथारामोन आं ब्रा थालांदो नङाबा दा साफा मोनगौमोन मोननाया संसारखौलाय उपाय गैला हायथुथुबाबो जानांसिगोन लोगोफोर फैबाय जेला नङा होमबा बिसोरनोबो होदो जुंला जुंलिफोरनोबो आङो उदुफिननोसै दे आंबो जिरायगोन आरो कयटा A few moments later. बा मालाय फुलाव दै होनाया ये दुनिया एक दुल्हन के माथे के बिल्लिया मानि प्लेना ओइ खाइलें जादों मानि प्लेनखौ सिदा खालामना मानो
खाना होबाय नामा I love my India खोनादों ए मेरा India I love my India मा सिंगारथार आं होआबानो रावबो दै होयो खाबथाय खोमान बेंखो हा दिल दीवाना बिन सजना के माने ना हावखा माखा गोनना फाखा गोन ये पगला है समझाने से समझे ना बेफोराव गिदिर गिदिर दै होनांगो इ थैलांजोबो बस्थायाव सोनाय नालाय माबानो हायाखैना गुवार जाख'नो हायाखै इ बस्थायाव खानाय नालाय दै मैया रानस्राव दै I love my India बेलासिनि बोथोरा नै मोजां जालायबाय थान्दानो Boy Palpang Budia Ger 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 lama sibnai na logo resip नै मेनबा नैनि एम्फौआ खिया गोसोम गोसोम ना अ एम्फौ गोदोर गोदोर थायो बिलायाव ओ बुन्दु फाय फाय ओइनो गथ'फ्रा खारबोजोब्बाय ओइनो जोंहा बुन्दुआ जोंहा बुन्दुआ ओइनो ए मानसियालाय मा खान्थाल बायसा जालांबायसो दं नै खान्थाल सिथा जालांबाय मानसिया बैले मानसिया खान्थाल सिथा जालांबाय नायदो लोगोफोर ओइनोलै आंनि लोगो खान्थाल बायसा जालांथारबाय किबु सिबु गांगुर गुर जालांबाय हो आं जायाखै लोगो नों दैखोदो नायनि समान खानायखोबो दे गावा इया खान्थाल बुदां ओमफ्राय खासेया मा नारखो बुदां खान्थाल बुदां आइसो नोङो नारखो बुदां दोनदो नारखो बुदां नै मालायनि सैमाया मोजांथार मा नाममोन मटु साफाथार टमी अरे टमी हेलौ लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला गासैबो अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय